इसे दिनै अपारेशना अल क्लियार मावलांनायसोलाय हाग्रायाव हा लोगोफोर दिनैहाय जिजिरिजों थांगोन नै मा नाम मोनलाय बियो जिजिरि बियो जिजिरिजोंसो थांगोन जोङो खुनु बियो बियो बुलेट नङा दे जिजिरिसो बियो गुदु गुदु गाबनाया ओमफ्राय नै बिगोमायाबो बा नै गारना थांनोल' नागिरो एसे दिनै अपारेशना अल क्लियार मावलांनायसोलाय हाग्रायाव नामा बारा रायज्लायजायालै गोथार हैनायसो दिनैहाय मा जायो दिनैहाय बम स्क्वाडखौ माने डाइरेक्सन हैनांगौ डाइरेक्सन औ बम स्क्वाडखौ डाइरेक्सनसो बाव बमखौ बोरै गारो माथ' बोरै डिफ्यूज खालामो यस बेखौ फोरोंहैनांगौ दिनैहाय ब्लाडार सानिया थांग्रोनि दे जिजिरिया बिराद बोब्रा खारथारदों दिनैहाय हाग्रा गेजेराव दङब्लाबो दिनै बारथोबसेबो गैया खम माने गरमजों थानो हालाय लाङाखै माखासेफ्रा अयथासार गिदिर केमेरा जिनिस बिलाय आखाय बायनाय बायदिल' नुखादों थै बोरैबा बिनो खावला बिलिन नालायसो नायनो रियेल बायदि नुबावो औ मानि एक्टिं हा गैलेलै गाज्रि आखाइ फैबाय बार नांलालै बिदिखौ दाहो सोरबा हौवानि फैलायबाय एबार सोरबा हौवानि हरबाय बेखौ माबायदि बिलाय इस हिन्जावनि बारै जायो आरो ओमफ्राय हौवानि बाजों आरो गैलेलै जोंथि माब्रै होनोमोन अमा बेदरजों नोंथ' अमा बेदर मेजेमखौ बारा जानो आं जायो बिराद जायो दाना अमा बेदर मेजेमखौ नानिखाय बारा जाबायलै नोंना एसे बादिखायलै मोखां फाख्रा फाख्रिखौ फाग्ला दालिखौ गेलासावसो लोंखाबावबाय नों खेमाव लोङोमोन ना गोदोहाय नों बेखौ जानांगौ सामब्रामखौ नोंलाय दंखायो आरो जाबाव दे एसे गोगोमखा बोलो जानाया एसे फुंबावनायनि हो मेजेमाखौ लोंना हो मोखां फाख्रा फाख्रिखौ मानो खेबबाय थाफैदो नोंगौ नङाब्लानो आंना जाया मिथिबाय नोंहाथ' थाखासो खामायगासिनो दङ दिनै नों मा खोन्थाखो दिनै मा खोन्थाखो मा खोन्थाखो सोरखौ जाग्रोथोंसैलै बे एसे डिस्टार्ब होनांगौ सामफ्रोमबो लुक्स आलदा आलदा आंना मिथिबाय ससमाखौथ' माथो हिनजावफोर गानग्रा साइजल' नुखादों ससमाखौ हिनजावफोर गानग्रा साइज नुदों बेवहाय हिनजाव हौवाजों खोथा गैयालै केसना मोखाङा एसे मेगना एसे थान्दाल' जानांगौ ना मा लुक्सआ आलदा आलदा जानांगौब्रा वाटारमेलन बागानाव दिनैहाय हाबफैलायबाय जेबो गैयाना नै लुनदाव लुनसि आयौ थाइथाम हरलायबाय थाइसे जानायसै ओमफ्राय माखासे थाइनैखौ लांनायसै गथ'फोरनो हाबफैलायबाय एसे वाटारमेलनावहाय नै बावहाय वाटारमेलन जोबसो ओरैबायदि बागान गोगोम दंखायो नै अन्थाइ बायदि लुनदाव लुनसि आयौ नुवाखै बेफोरो होननाय दिनै बिराद बुरजा खादों खानानै ओमफ्राय फानला जोबसिगोन बैजों बर'फोरबो गायदों गायनायालाय सासेया हनै टफि गोजा गाननानै जाजेनबायानो
बांगाल बायदि थफिया गुफुर जानांगौमोनलै नोंना जायासै गोदै दंना गैया गोखासो जागासिनो दं सासेया जाहैनि एसे आंबो जाना लानो नै वाटारमेलन बिदि फख्रिबो जावना लाखानांगौ जाहैबाय दा ओमफ्राय नै गुफुर जात दं गुफुर जातखौ जानो फैनांगोन ओरैबो ओरैबो दंलाजोबथारो जायखियानो जाला दोनथ'लायनोसै